Parti जानो थांनोसै जोङो मा मोनजायो आरो मानसिफोरा हायसंगोन नङा मानसिफोर दङ गोबां दङ मानसिफोराहाय गोबां दङ नै ओंखाम जानायफोरा सोरबा उखैना थायोना बेयाव फैदों आरो खयथा बाजि जोबखोमोनथे ओंखाम जानायखौ ओंखाम जानायखौ 8था बाजियाव जोबगोन होननानै बुंदों नंगौथाय बिसोरनि बाथ्रा आधा घन्टासो औ बेबायदिनो जागोन बे आधा घन्टायानो जागोन बे ओमफ्राय जोङो दा इयाव लाइन जानांगौ नै सफैबाय दा जों ओंखाम जाग्राखौ दा बेयाव लाइन जानांगौ लाइन जायाबा मोननाय नङा आरो ओंखामखौ मा मोनजाबाय आलु कबि फान्थाव दङ आरो बे लाब्रा संदों आरो ओमफ्राय नै दालि दङ ओमफ्राय नै फानलु दङ गैला आरो माने ओरैबो दङ एसे एसेबो मोनो नोङो कापसे मोननाय जायो मा मोनजाथोंसो नै आलु आरो मा होनदों कबि गुरान दङ ब्राथाय गुरान होनदों सिरेप गुरान बेदर नै बेदर Đây để mà xe